खुलुमबाय गासिबो भिउवार्स बिथांमोननिसिम जों दिनै जरहाट फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो जुथायै जरहाट कलेज स्टुडेन्टस इउनियन आरो बेजों लोगोसे बड' लटारि ससाइटि जुथायैनो जों दिनै बे खुदिसानाय हाबाफारि लादों जे गमामायैनो मोनद' हारिया एसटि जामारोब्ला जोंनि थाखाय जोबोरैनो साननो गोनां आरो बे मोनसे जोबोद गोथौ साननो गोनां मानो होनब्ला जोंनि हारिया खहा जानो थांगासिनो दं जाय एक्जिस्टिं एसटि बे दिनै 45 लाखसल' आरो जाय माने एसटि नङै बैफोर आन्टि ट्राइबेल बिथांमोना दिनै 2 क'रनि खाथियाव एबा 2 क'रनि एबावबाबो जानो हागौ दिनै बिसोर जुदि एसटि मोनोब्ला जोंनाव गमामायैनो गोहोम गोग्लैगोन जों जुदि 45 लाखसल' अब्ला बिसोर 2 क'र गाहामा बिसोरजों जुजिनांगौआ जों गोब्राब जागोन मानो होनबा जोंनि 45 लाखसोआवनो जों एसटि थाखानायावनो जों साख्रि बाख्रियाव गोबां खस्थ' जानो गोनां जायो जुदि जोंनि थाखानाय रिजार्भेसन 7.5% इन्डियायाव ओमफ्राय आसामाव 10% जुदि बे 10%खौ जों एसटिखौ बोखावहरनांगौब्ला जों होमब्ला हारिमु थानांगौआ जोबोद गोब्राब जागोन आरोबाव जोंनि बै जायफोर दैदेनगिरि बर'नि गिदिर गोलावफोर बिथांमोनाबो हारि हिसाबै गोख्रों राव बुंनांगोन दिनै नुदों बैफोर दिनै राभानि एमएलए एमसिएलएफोरा गोख्रों राव बुंदों हारिनि थाखाय सोमावसारदों एबा दिनै हारि हिसाबै बिसोरो मा गाव गावनि सीएम बिबानखौहाय जोंनि सीएम बिबाना थैजासिम थाया होननानै राभा हारिया बुंदों माने राभानि एमएलए एबा सीएमफोरा बुंदों अब्ला जों मानो बर' हारिनि दैदेनगिरिफोरा बुंनो हाया दिनै गुबुन हारिफोरजों जों जोंनि हायावनो जों जोंनि बिथायावनो मानो हुमखि होजाखो बर' हारिया दिनै गाव गावनि थामोनथा हारि राव थुनलाइ थासेयावबो बेबायदि हुमखि होजानो नाङा जों हारि हिसाबै जों बेयाव गसंथागोन जों लाइमोन हिसाबै बेवहाय जों गोख्रों बिफाव लागोन बेजों लोगोसे दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आदामोना माखासे जोंखौ लिडिं खालामदों बे लिडिं हिसाबै जोंबो इउनिभारसिटियाव बाहागो लागोन बेजों लोगोसे जों जोंनि जेब्लासिम जों जोंनि फैबाय थानाय समावहाय मोजां थासारि सलुसन खालामनानै होआ सरकारा अब्लासिम जों बेयाव बाहागो लागोन बे जेंनाखौ जेसेबांनाखि सुस्रांना होआ जों सोमावसारनायखौ बन्द' खालामा बेजों लोगोसे जोंनि गासिबो लाइमोनफोरा बै जानाय नेपालाव जेरैबायदि जेनजेट जादों बेफोरबायदि रोखोमैबो जानो हागौ बेखौ जिहेथु जोंनि माखासे बिटिसि गभर्नमेन्टनि आरो लोगोसे गोबां दैदेनगिरि सारमोना बेखौ जाहाथे एलार्ट लानानैहाय माने जों जोंनि फैबाय थानाय समाव बर' लाइमोनफोरनि थाखाय मोजांखौ साननानै हाबा मावो आरो बेखौ गोख्रोङै बाहागो लायो बेखौ आं मिजिंथिनानै आंनि बुंनांगौ खिनिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों दा बे समाव आङो सोंनायनि फिननायखौ होनो आखायाव लादों दिनै जोंहा आसाम सरकारा जे 6था जनगोष्ठीनि एसटि होनो नागिरनायनि सायाव फंनैसोबाबो बिबुंथि लाखिनो आङो आखायाव लादों जे दिनै जनता फरायसालिमानि मोखाङाव जोङो जनता फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जे मोनसे खुदिसानाय हाबाफारि लादों बे खुदिसानाय हाबाफारिया बिनि मेन गुबै थांखियानो जाबाय जे एसटि होनो नागिरनायनि सायाव जोंनि खुदिसानाय जे जोंनि मोनद' जनगोष्ठीनो एसटि होयोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरा माबायदि खहा जागोन माबायदि खहा जाया बिनि सायाव लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो नुनो मोनो जे दिनै ससियेल मिडिया नुगासिनो जे आसाम सरकारा 6था जनगोष्ठीनो एसटि होनो रेडि जाबाय आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिबो हरबायना जोङो खोनानो मोन्दों नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सिगां समाव एनअसि हरनाय बादियै बिथांनि हेंथायै दिनै जोङो खुद्रिसारदों बिथाङा जे गावनि राजखान्थि लाबारावनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि इयुन जोंनि नों आं बिदा फंबाय बिनानाव गासैबो इयुनखौ सानालासे बिथाङा गावनि राजखान्थि लाबारावनि थाखायल' बियो दिनै जे एसटि जासिफ्लानानै गावनि इलेक्सननि लाबारावखौ लानानै जे जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ खोमसि खालामनो आखायाव लादों दा बिनि हेंथायै जोङो खुद्रिसारगोन आरो दिनैनि बे जोंनि जनता फरायसालिमा मोखाङाव खुद्रिसारनाय हाबाफारिया दिनैल' नङा जेब्लासिम जोंनि बे खुद्रिसारनाय हाबाफारिया जाफुङा जेब्लासिम जोङो खुद्रिसारगोन आरो खुद्रिसारबाय थागोन आरो बे दिनै मोनसे जोंनि जनता फरायसालिमायाव खनसे जागायदों बे जागायनाया जाबाय मोनसे ट्रेलारसो आरो बिनिफ्राय बांसिन जोंनि स्टुडेन्ट गिदारिं खालामगोन आरो जेब्लासिम एसटि होनायनि डिमान्डआ बन्द जाया अब्लासिम जोङो सोमावसारगोन दा बे समाव आङो बेखिनिखौ बुंनानै जे आंनि फंनैसो बिबुंथि बेखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।